हाय लोगोफोर नै जोंहा बेलासि बेलासि फोथाराव फैदों आरो बैसागो फांसननि महिलाफोरनि मिटिं जानो नागिरदों नै बेयावनो फैदों नै लोगोफोर नै फोथाराव ओंखारबोदों ज'नो नै ओरैजाय आब'मोन दं बिबोनां नै फांसननि स्टेज बानायगासिनो आरो लोगोफोर नै ओरैजाय गेट जागोन ओइथिंजाय फोथाराव ओंखारबोदों जोंहा लोगोफोर र' दसेनि उनाव मोसागोन मोसानोबो फैदों मिटिंबो जागोन आरो लोगोफोर नै मिटिंआ जागायबायानो जोंना नै लोगोफोर मिटिं जागासिनो महिलाफोरनि बैसागो फांसननि आरो नै बैथिंजाय स्टेज बानायगासिनो आरो नै लोगोफोर फांसननि नै फांसननि जौस्रां बानायगासिनो लोगोफोर नै श्रेयाबो मिटिङाव फैदों नानि लोगोफोर नै दा महिलाफोरनि मिटिङा जोबजोब्बाय आरो नै बुरै पार्टिया खावसे ओमफ्राय नै बै खोलाथिंजाय नुनाया सिख्ला पार्टि आरो बै गेटथिंनिया गेट खाथिनिया बिसोरो सिख्ला पार्टि नै दा मोसाबाय आरो लोगोफोर मिटिं जोबनानै बांद्राय गोबावबो गैखाला नालाय फांसना सनाफोर मिटिं जोबनाय लोगो लोगो दसे सोलोंनोसै होननानै सोलोंबाय आरो लोगोफोर कपिराइट नांजानो गिनानै मिउजिकखौ होआसै आङो नै बुरै बुरैयाबो हायला हुइला मोसानाया जाहांबायानो आरो सनाफोर बैसागोनि नामै मिलायजोब्बायानो आरो एसे ग्रुपाव मोसाबाथाय आथिं आखाइ गासिबो मिलायजोबनांगौ नालाय एसे खस्थ' मोनबाय आरो लोगोफोर मोसानायाव आंहाथ' एसे थं थंसो मोसादों ओइनो बैसागनि 2 तारिखआवनो जागोन आरो लोगोफोर फांसना नै जौस्रांबो बानायहांबाय दिनैनिफ्राय बानायफैबाय आरो ओरैनो दसे मोसानोसै होननानै मोसाबाय आरो मिटिं जोबनानै नै सानाबो बेलासिथारबाय नै साना गोजा जाहांबायानो लोगोफोर नाथानसै नोंथांमोन आङो सामफ्रामबो भिडिअ जोंनि रिहार्सेल खालामनायखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिफाबाय थानाय जाबाय गाज्रि दामोन नोंथांमोन जाबाबो जायाबाबो बोसोर गोदाननि नामाव मोसानो लुगैयो नालाय बोथोर गोदाननि मानसिनि गोसोआबो एसे रंजाखांना बोथोरजों लोगोसे लोगोफोर बेनि थाखायनो नै आङो एसे मोसानायखौ दिन्थिफाबाय आरो लोगोफोर बेलासि जाबाथाय न'आवनो थानो बायो आरो बयबो फोथाराव ओंखारो नालाय लोगोफोर ओंखायनो जायाबाबो जाबाबो एसे रिहार्सेल खालामफैयो आरो
नोंथांमोना गाज्रि दा मोनसे आरो सामफ्रामबो बे आब'आ गावसिनि जायाफ्रामा मोसानायखौनो भिडिअ लाबोबाय थायो होननानै रावबोथ' रोंखाया नालाय सोलोंबासो रोङो ओमफ्राय नै एसे जाहांबायानो आरो बैसागोनि थाखाय साखाफारा जाहांबाय सनाफोर लोगोफोर मोसाखांबाय जोंहा थांनो ओंखारबाय नै मोनाबाय नै न'आव थांनो ओंखारफिनबाय नै मोसाखांनानै आब' मेंदोंना मेङाखै मोसानाया मेंदों मेंबायहाय दख'ना फैखोनायखौनो नै मोसानानै मेंबाय जोंना लोगोफ्रा आब'मोनहा बेदरसो जानो लुबैबाय बयलार न'आव थांनानै सा लोंहैनोसैनो नै जोंना लोगोफ्रा मेंबायनो बेदरबो जानो लुगैलायबायनो लोगोफोर नै फोथारनिफ्राय ओंखारबोजोब्बाय आरो ज' नै नै मालाय आइया मोसौ लायनो नागिरबाय जोंहा दासो मोसानानै ओंखारदों बुधबारावनो जागोन ने आब' फांसना बुधबारावसो 2 थारिखआव लोगोफोर फांसना नायनोबा फै लोगोफोर नायनोबा फै जों मोसागोन बुरै बुरैबाबो होख्लायखायो दा नै स्कुल खाथियावनो जागोन स्कुल फोथारावनो आरो नै जों दा स्कुला PMC बावलायसो जेन्डारसो ने हायार सेकेन्डारि आब'नो हरखाबाय दहायनो मिटिं जोबनानै नै थाबायगासिनो न'आव लोगोफोर मोसाखांनानै फिसाफोरनो मेथाइ जाहोहैनो नागिरदों हनै नै मोसाखांनाय फिसाफोरनो मेथाइ जाहोहैनो थाबायगासिनो आंना मोसाग्रा लोगोफ्राबो बैसोरो बिहामजो जायो आंनि ओमफ्राय नै बिसोर आब'मोन बिहामजो बिखुनजो ज' बुरै पार्टि आरो बैसागोनि लोगोफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायदोंबा प्लिज अन्नानै कमेन्ट साबस्क्राइब खालामना होलांदो आं भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै दा नै ब्लगखौ बेलासिनिफ्रायसो जागायबाय आं सनाफोर लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै मोसाखांबाय थांसै न'आव बाय बाय आब' गाबोन ओंखारदो न' मोनफैबाय लोगोफोर मोनालायबाय न' सफैबाय सनाफोर मोनानि ओंखाम संबाय लोगोफोर ओइ गुमिया मा ना हरदों माबासो मा होनोमोनलाय आलु मिरामिस नङा गुमिया मा ओंख्रि होननानै सोंफैदों ओंखाम संनायाव दाउ एवबाय लोगोफोर दाउ आलु दाउ दालि जल लोगोफोर नै आङो दा आलु दाउ संगासिनो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय सनाफोर।